Jelekan hambai rok media person amno kay rok kayna joto jini presiden joto executive member tai jini block level kayna president secretary joto no kai thone bisinte hambai maro जों तिनी प्रेस मिट फैबान कतां मा खायका प्राय 27-28 बोसोर कायथांका इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट ताई सिनी सिलाय तिने रबाय आप्रो एकर्ड थाइमानि फिस एकर्ड थाइमानि ताबुगो इमप्लिमेंट याखो तामो याखो सावो खायका टीएनबी बाय खायका एडिटिया बाय खायका एनालिटिक केएम के बाय खायका एनालिटिक एनबी NLT SB tai tabu idaning buru riang rowek saja जों नायो जे सिनी हास्टेनि भारत सरकार जे जोंलाय कग्रमानि जे बदलबाय कग्रमानि अब इमिडिएटलि फुलफिल खायनांथों बास्तबायन खायनांथों नै जों अब तिनियाव मिटिं मांलायखा तामनि गांके तामो खाया तंख ताइ बसकांगो थांनाय लामा कासलायफ्रो 5 तारिख एगो मीटिंग था आरो प्राय 13 ता पॉइंट तैनाय एग्रीमेंट खायलेका माइनस ना हाजाका आबो ताबु फान कुमफां खायजेखौ आबो सिनि प्रेसिडेंट साका ताबु कखावमा आइसि तामो लं ताइ भेलिउ जे ऑल इंडिया रेडियो सेपारेट खायना हानि 10 बेजि सुथिंमाले एकतमानि ताबु ऑल इंडिया नि जुग्याफां थंता रेडियोनि जुग्याफां थंता इमप्लिमेंट तो खायग्याब्लै आरो बरं मासा तो थांनाय ब्लै कर्मचारि सिन बरक आबो माखायनो अबनो दाक्ति खायदा दंथं आबो गासिनि पेन्डिं ता ताइटामो अंक ट्रेवल लेन एंड ट्रांसफर इलीगल सिनि दफारंनि ताबुगो इलीगल माइग्रेंट्स रक बिसेसले 10 रक जों बुसिउता बरक सिनि दफानि मा जागा रक ताबुगो अकुपाय खायदोंगा आबन बागैनो जों ताबुखे जों बुयं नायजुगलिया जों ताबु खांके उनको से सनामसिउ फ्रम से सनामसिउ जे अमाहाय तंनाय बरक जों ताव चिफ सेक्रेटारि चिथिरि थांगांके जिनि बर' रंनि जागानि फिरगोनान बागैनाय दे गायसे खांके ताबु पॉइंट टीडीआईडी सिनि एरिया नि बिसिंगो बायरेव फातार सिनि बरक बंगा पारा तंगो एरिया डिमार्केशन उनको टीडीआईडी सिनि डिमार्केशन मा खायनाय एरिया डिमार्केशन जेमन दुर्गाचुबुरि पारा जेमन yang ketai gailam omake kebang ma tong tawo o je parani bororok जों तिनि चिनि अरो जों कोन जों फ्रम बिलि खायनाय जे पाररक ताबो बो एडीसी एरिया बिसिंगो खब जग्या आबो खमानि थुं दे गायसा गतामो अंक आबो जों फ्रम सिनाम जाका जेमन पैसा रांसाक रिनेमिं बनो हनो बुं आगियो बुनि बुं मायं तंमाख्या ताव सिनि बुं माय मा खायनाय कक बायसिमि सालाय तंखा न ताव को सोंनायो एडीसी नि बिसिंग दरि बुं आमाहाय तंहांके जों एडीसी नि प्रशासन माय जों कक सालायनाय जुदि स्टेट नि बिसिंग खाय तंखा जों नोंसोर कक सालायनाय तामनि गांके ताबु दुमासरा अको तैसा रांसा तामसे बुं Pulasara ayam teman begun bari yang mahal tabu ba kisah siapa kaisa mungkin modify lagi sebab siapa apa kaisa dorga sore kan kesepayu কিন্তু kena kek sak alai dia haino jajang koicha ngatai tamo komah ke cin kuang na tongko ngatai kaisa tamo sini edisi bisingo cultural development ni bagai kaisa center khronga uko direct khronga tongani khulok tong tabu kintu abo thing mote uko khlaije gya solia aro sufficient fund nango central government jong koyo a fund rokran baginai khronga baisi mingya blei solina nangnai omai ke private simtin tongko oro jong nugo tebo nga sini je leader ongna uko security kan kok issue joto leader ongna abo security ba PS umar mai abo जों नायो ngatai tamo जों oma hake pai 43 जों demand narakha tangi ma narak khangke political leader ok suroporok election basara bagai nai boot ni bagai simpor thanglayo kintu ঠিক na hajagya जों already na haka 3 lakh chini borok tabuk nok khai gari rakno nok gari rakno 103 lakh
nok tangi marnai Ham kiri kan apa? tai 3 lakh jaga kiri abor masung jaga khai marnai tai edisi project tau government tong tong ni Ka apna forest khai oi u khai marnai. ta government tong tong na Khai marnai sin borno mongoi. aro state government hoite কর্মচারী রং deputation har joka abo state government bos khaithong tangi aro ni borok mo jungsini borok sakir kaisala mano tangi abo deputation tehni ba koya khaja tong abo belai saya abo borong no post back khlai nai kesal sakir klang nang thong omai ka seng kebang ma narka tai chini raja ni jaga kebang ma গভর্নমেন্ট অকলাং থাকা আজা রঙ যেমন 1971 সালनि মতাবেক বংজাগানো ফিরক মারনাই প্রজানি ফিরক মারনাই জেনারেল তাবু নাই তমন আবরং ফিরমাই সরকার নামা পর্যন্ত মারনাই তাই 1900 রিজার্ভ সবাই মানি আর রিজার্ভ ন বাহাইনো হাই রিজার্ভ ফাই মারি ফিনাই অমাইকে जों প্রায় गोबाङा आबो जों पाइ आबो अमाइके जों गोबाङा हाजाका ताइ 100% रुस्टार आबो एडिसो माख्लायनाय ताइ जों 1949 सालनि मते जों 80% सिनि बर' रक अंको नांगौ एसेम्बलि सिट नांगौ जों 80% जों सिट सानो ताङै जों सिनि आहाना जों बागै मानिया ताइ तेहे जों नारका त्रिपुरा हो तामो CPM तामो कांग्रेस तामो जनजाति मोर्चा तामो मथा तामो INPT যত লিডার যে তাবুক যে দাবি চাই দমনি আবন সরকার ইন্ডিয়া গভর্নমেন্ট আপন তরি খাওয়াই নাই ডাইরেক্ট ফান্ডিং 125 আইন সংশোধন খাইনে ডাইরেক্ট ফান্ড খাইजांथों रेवेन्यू ক্ষমতা नांथों ল্যান্ডनि ক্ষমতা नांथों अमाइका जों आरो जों टेबो दङ आबो ताइ जों आबो बेबें दिल्ली र हजाका ताइ त्रिपुरा हावा प्रत्येक सहर फातानि फाइने बरनसे नक टांगैनाय काहाम के आरो वाटार इमान नंगांके जिनिस रायरक फरिनाय ताबो हाउस लाइट 1000 आयन रामनगर तांगमनि अमाइका सिन त्रिपुरा सारावना प्रत्येक सहर तांगै मारनाय आबो जों उदयपुर नारखा अमरपुर नारखा आगरतला नारखा जिनि बर रक ताबो आगरतला मानि फाइनाय रक हर फाइ थान फिरमाने गरै हाइनो बुझि नगमा थलाय जाव आबन बागन जों ताबा आगरतला कायसा सिनि चुक्तिनि मते 1 कोटी 25 लाख आया जों ताबा आगरतला कायसा दुकान तांगानि नक तांखा आइ गयतं अलरेडि गं खाना तांसिगो न टेन्डार बायका आबो आरो प्राय 50 खायता उसल माने आबो थुजांनाय लेक्स हमनि आबो तांजानाय आरो हरत थुजांनाय बुतंनाय दोतला माल्टी स्टोरेज गाजागाव चिनि बर न तत 50 खायता जों दुकाननि नक दैमानाय कुयो मानाय फाले बानाय चिन्तामुरा हिंगा बन बागैनो आरो जों 1971 सननि जे राजीव जे इन्दिरा मुजिब चुक्तिमनि आबोनि मताबेक बाहायनो अंग माख्लायनाय ताइ देबर कमिसन आबो फुल मेख्लायनाय बेबां सारा दङ इंगा ताइ एडिसिओ जे रयेलिटी तलांमनि आरो हले रयेलिटी इनकाम एडिसिन मारनाय एडिसिननि बिसिङाव आबो एडिसिन मारनाय इंगा माइके जों विलेज फोर्स दंखो जिनि जे विलेज फोर्स एग्रीमेन्ट दङ आबो जों ताबुक एडिसि रक बर अलरेडि पास लाय रहका ताबुक सुरु इन्डिया गभर्नमेन्ट बर फान्ड रहतों दापि सिनियर जे चुक्ति 28 बছর चुक्ति खायनाय ताबुक फुल फिफि आपतमा क माख्लायनाय आबन बागै जों ताबुक लामा कासमान आबो जदि वालनि बरक इन्डियानि बरक चिनाव सिमानो तरि साया हांके जों 29 বছর मासिंगाबलै ते बोसोर मासिंसिनाबा गाबोन बागैना ताक बोसांगो जत पलिटिकल लिडार न जों कयो नरक सिनि अ लामा कासुव फाइनाय सिनि अ दाबिले सिनि बागै सिमिया सिनि दफानि बागै बुट बासानान बागै सिमि जों गामतिंया नरक बुट निफ्रु बुट तंलायदि एफान ताबुक सय सय सिनि पिवर प्राय 43 ता सिनि दाबि अ दाबि न जों ल थास के जों ल नंग बागै रवानो अबखे ताबुक जों बिनि सायावबो इंको मावना हेफाना जों देबो इंको उसांगा मिटिं गुरु डाइरेक्टर मिटिं गुरु जों बनो प्राथमिक बायदि रेखा आबो जों ताबो जोंनि बर'नो बागनाय जों अबनो बागनाय ताइ इन्डिया गभर्नमेन्ट जों हजाका इंगा आपन बेलाखेना हामबाय नरनो बेलाखेना हामबाय नरनो जों सहयोगिता खायदि जों नरनो सुबादि
जों तामुला ताइ आसगै तंगै सुग्लिया सिनि मानसिना जों मानसिनाय हामबाय